14 सेप्टेम्बर जाथायखौ एसेब्लाबो आंनि मेगनजों नुदोंमोन। बेनिफ्राय बे समाव आं क्लास 7 आव फरायदोंमोन। माइ गायखांनानै माबाफ्रा दुब्लिफ्रा सोमखोर जाजोबनाय सममोन। बेनिफ्राय जों मिथिगौ बे गिबिसिन एनडिएफनि मुंख्लंआ बाम्बुरगोरा होननानै। बै बाम्बुरगोराया जोंनि गामि खाथिनि मोनसे आगुंसार होननाय गामियावनो रायजो राजाफ्रा बेखौ घेराव खालामनानै बुथारदोंमोन एबा रायजो राजाफ्रा घेराव खालामनानै बेखौ बुयै बुयै माने जिउ जोबहोदोंमोन। हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै गुसुङैब्लाबो सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। माने आं जेखौ मिथिदों, जेखौ एसेब्लाबो मेगनजों नुदों, बेखौ नोंथांमोननो रायजो राजाफोरनो फोरमायहरनो होननानै आं भिडिअखौ लाबोबाय। लोगोफोर, 14 सेप्टेम्बर बियो एनडिएफनि मुंख्लं सान। आरो बे एनडिएफनि मुंख्लं साननि सोमोन्दै एसे सावरायनो होननानै आं दिनै भिडिअखौ लाबोदों। मानोना जाथायखौ फुरा नङाब्लाबो आं एसेबाबो आंनि मेगनजों नुदोंमोन आरो मिथियाब्लाबो आं उन्दैमोन बे समाव। बेनिफ्राय दुब्लिफ्रा गासिबो दाबायदि समाव माने माइ गायखांबा सोमखोर जाजोबो ना, बेबायदिनो दुब्लिफ्रा गासिबो सोमखोरमोन। बेनिफ्राय एनडिएफनि सेथि मुंख्लंआ बाम्बुरगोरामोन। जों गासैबो बाम्बुरगोरा होननानै मिथिजोबगौ। बेनिफ्राय बे बाम्बुरगोरा बिथांखौ रावबो पुलिस आर्मिया गावथाराखै। जोंनि बर' रायजो राजायानो बुयै बुयै बुथारदों, माने बुयै बुयै थैजासे बुथारदों। बेनिफ्राय आं बेखौ मिन्थिगौ, माने आं अब्ला गासैबो घटनाखौ आं मोजाङै मिथिजोबाखैब्लाबो आंनि मेगनजों जा नुदों बेखौनो नोंथांमोननो एसे फोरमायहरनो होननानै आं भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। बै समाव माने गामिनि रायजो राजाफ्राबो, जों गामि खाथि खालानाबो बयबो मिथिजोब्बाय। माने जों गामि खाथियाव मोनसे आगंसार होननाय मोनसे गामि दङमोन। बेवहाय बै समावथ' आरो नोंथांमोना गासिबो मिथिजोबखागौ, जोंनि बर' रायजो राजा गासिबो मिथिजोबखागौ। माने जोंना हारिजों हारि एबसु आन्दलन समावबो सोरबा पिटिसि, सोरबा बिएसएफ, सोरबा माबा माबि, बेबायदिनो हारिजों हारि मोननै मोनथाम पार्टि जानानै बे पार्टिखौ बे नुबा होसोलायनाय, बे पार्टिखौ बे नुबा बुथारलायनाय, बेफोर घटनाया गोबां गोदोनिफ्रायनो जाबोदों। आरो बेबायदियावनो जोंनि हारिनि गोबां सेंग्राफ्रा बिराद लस जादोंमोन गावजों गाव बुथारलायनायावबो, पुलिस आर्मिनि गावथारलायनायनि अनगायैबो आरो गावजों गाव बुथारलायनायावबो बिराद आदानि जादोंमोन जोंनि हारिया। बेनिफ्राय थिग बेबायदिनो बे घटनाया हारिजों हारि बुथारलायनायसो। बेनिफ्राय बे आगंसार गामियाव बिएसएफ दंफैयो होननानै माब्रै मिथिखो? बे समाव जोंनि माबायावनो माने रौतानिफ्राय बर' बाजारसिम माने बिएसएफ होननायानो गैयामोन आरो। बेनिफ्राय बिएसएफफ्रा बे समाव मिथियोमोन बिएसएफफ्रा एबसुखौ बुथारो होननानै। बेनिफ्राय बिएसएफ होनबानो होसोनांगौ, बुथारनांगौ, बेफोरबायदिल'मोन आरोखि। माने मोननै पार्टिजों माने बिसोरो बेखौ नुबा बुथारो, बिसोर बेखौ नुबा बुथारो होननानै सानलायलायनाय, गिलायलायनायल' दंमोन आरो। बेनिफ्राय बै दिनखालि बाम्बुरगोरा मोनहा माने बे गामियाव मानि थाखाय थांदोंमोन आरो बिसोर थाहैनायखौ माब्रैहाय मिथिखो, बेनिफ्राय बेफोरखौ जों जेबो मिथिया आरोखि। जेब्ला गामिखौ माने बे गामिखौ बेंनांगौ, बिएसएफ दंफैयो बेहाय, एबसुफोरखौ गावनो फैदों होननानै जेब्ला माने फुंनिफ्रायनो जादों बे घटनाया, एकदम फुंनिफ्रायनो बे गामिखौ बेंजोबदों। ओरैबायदि रौतानिफ्राय ओरै बर' बाजारसिम माने गासैबो गामिनि रायजो राजा सेंग्राफ्रा माने फैनानै जेसेबां सानजौदों एसेबां मानसिया बारायदों, जेसेबां सानजौदों एसेबां मानसिया बारायदों। लोब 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 माने आं उन्दैमोन, आं गिदिरफोरजों माने जों गामिनि उनथिंजाय थांनानै मोनसे माबा आरो जों गामिनि उनथिंजायनिफ्राय सिद्दा माने आगंसार गामिखौ सिद्दा नुहुरो आरो दुब्लि गोजा। बेनिफ्राय आंबो नायनो थांफादों। आं अब्ला क्लास 7 आव फरायदोंमोन। बेनिफ्राय माने ओरैबायदि मानसि नुहुरबाय बे गामिखौ बेंनायफोरखौ, माने मोस्रोम
बायदि दुब्लिफ्राव माने गुफुर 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 ड्रेस गाननाय मानसि थाबायनाय मानसि होसोनाय बेफोरखौ जों नुहुरजोबदों। बेनिफ्राय गासिबो रायजो राजा फ्रा माने सेंग्राफ्रासो थैया गरम, नाथाय गामियाव थानाय हिन्जाव हौवाफ्रा बोराय बुरै मानसिफोर उन्दै गथ'जों हिन्जाव मानसिफ्रा ओरैबादि असान्थि, दिनै मा दिन नुगोन, दिनै मा घटना जागोन, जों मा दिन नुनो थांगासिनो दं, बेखौ लानानै ओरैबादि असान्थि आरोखि। बेनिफ्राय बे बांबुरगोरा बिथांमोनखौ माने BSFनि मानसिफोरखौ एबसुआबो बुथाराखै, एबसुआबो होसोनोबो थिनाखै। मात्र आं मिथिनायाव आरो आं रायलायनाय खोनानायाव बै समाव माने बै समाव जायफोर माने एबसुनि गिदिर गिदिर बिबानाव दंमोन बिसोरो होबथाबायदोंमोन। ओमफ्राय होबथाबायदो बुनाङा बुनाङा होननानै बुग्राफोरखौ हमथाबायदोंमोन, नाथाय जाय हमथादों बेखौनो न'आव सोनानै थाला होयै दोनदों रायजो राजाफ्रा होननानै जों मिथिदों आरो। बे समाव मोनसे दोहौमोन, माने गासिबो एबसु गोजा। बेनिफ्राय NDF फैबानो बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरो जोंखौ गावथारो, बिसोर जोंखौ बुथारो, NDF होनबानो बे जायगायाव सोखानाङा, बे मोनसे दोहौ फैदोंमोन। बै समाव दोहौ जादोंमोन आरोखि। बेनिफ्राय गासैबो रायजो राजायानो फैनानै बे बांबुरगोरा थानाय गामिखौ बेंनानै माने ओरै मोनसेबो जायगायाव थाखोमानो हायै बायदि मोस्रोम बायदि मानसि माने न'आव खना खनला, आरो बिथांमोनजोंल' नङा, बिथांमोनजों सानै ना साथाम होननाय आं खोनादों माबाखौ BSFफोरखौ, नाथाय बिसोरनि अनगायैबो सोरबा गामिनि सासे सानैखौबो हमनानै लांफानानै बुदों होननानै आं खोनादों। नाथाय बांसिन बुजानाया जाहैबाय नैबे बांबुरगोरा मुंख्लं बिथाङा जाहैबाय। बेनिफ्राय बेखौ बांद्राय सास्ति होनानै माने बांद्राय सास्ति होनायावनो बियो गावनि जिउखौ माने खोमानो गोनां जाबाय। बेबो मोनसे बिराद दुखुनांथाव घटनामोन। दा दिनै 14 सेप्तेम्बरा फैबाय, BSFनि NDFनि मुंख्लं साना सफैबाय। दा बेवहाय आं बे खोथाखौ आंनि मेगनजों नुदों हिसाबै माने आङो बे खोथाखौ एसे नोंथांमोननो एसे फोरमायहरनोसै बा नोंथांमोनजों एसे सावरायनोसै होननानै आङो बे भिडिअखौ लाबोबाय। नाथाय आङो गासिबो खोथाखौ मिन्थिजोबाखै, माने उन्दैयाव आङो बेंनायफोरखौ नुहुरदों आरो होसोनाय आरिनाय मा घटना जानो थांगासिनो दं बेफोरखौ गासिबो मिथिजोबदोंमोन। बेनिफ्राय रायजो राजा नाथाय बिराद बै समाव बिराद टेनसनमोन, दिनै मा घटना जागोन होननानै। आरो उनावहाय बेखौनो खोनामारबाय लास्टआव माने सासे NDFनि मानसिया, BSFनि मानसिया सासे थैबाय होननानै। अब्लाबो मानसिजों बर'जों बर' बुथारलायनाय बेफोरखौ खोनानानै गोबां रायजो राजायानो दुखु खालामदोंमोन। बेफोरखौ आं गासिबो गोसोआव दंजोबो। बेनिफ्राय आं दा बेखिनिखौनो नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय। दा NDFनि मुंख्लं सान 14 सेप्तेम्बर, दा गासैबो बिथांमोनहाबो हारिनि थाखायनो मावदोंमोन, नाथाय इसिबां हाग्रा बंग्रा इसां खस्थ' खालामनानै इसां बयजोंबो मिथिजानाय मोनसे संगठन जानानै दिनै बिथांमोननि एकर्डआ मा जाखो, आरो बिथांमोनहा इसां खस्थ' खालामनानै हारिनि थाखाय खस्थ' खालामनानै दिनै मा मोनखो, बेखौनो नुबा आंहाबो दुखु नांफायो लोगोफोर। दा आं बारा गोलाव खालामला लोगोफोर, आं आंनि फिसालाखौ डक्टरनाव लांनो ओंखारदों। बेनिखाय आं दिनै भिडिअखौ बेखिनिखौनो आंनि मेगनाव जा नुदोंमोन, आं जा मिथिदोंमोन बेखौनो नोंथांमोननो एसे फोरमायहरबाय। NDFनि मुंख्लं साननि सोमोन्दै। बेनिफ्राय उनावहाय जों मिथिबाय बे बांबुरगोरा बिथाङानो NDFनि सेथि मुंख्लं। बे खोथाखौ जों मिथिबाय। आरो बिथाङा थैदोंमोन जोंनि बर' हारिनि आखायावनो, रावबो पुलिस आर्मिनि आखायाव बिथाङा जिउ गोमायाखैमोन। जोंनि हारिनि मानसिफ्रानो बिथांखौ जिउ फोजोबदोंमोन बुयै बुयै। दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय लोगोफोर। आं फिसालाखौ एसे माबायाव लांनो नागिरदों, हाथाइ डक्टरनाव। बेनिफ्राय आं दा थांनोसै, दोनथ'बाय। बेनिफ्राय आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनहा निमाहा हो। आङो जाखिनि मिथिदों बेखौसो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुबैनानै आं दिनै बे भिडिअखौ आं एसे लाबोबाय। आं जाखिनि मिथिगौ बे खोथाखौनो नोंथांमोननोबो एसे फोरमायहरनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों लोगोफोर। दा बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, खुलुमबाय।